खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बड' जबनि स्ल'आव बरायबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिगौ जानांगौ जोंहा डिसेम्बर मासाव इन्डियान आर्मिनि रेलि दङ नोंथांमोना ओमफ्राय मा डेटआव जागोन बेखौथ' नोंथांमोना मिथिया जानो हागौ ओमफ्राय जेनेबा बबे जायगायाव जोंहा बे इन्डियान आर्मिनि रेलिया जागोन बेखौ नोंथांमोना मिथिया जानो हागौ बेनि जोंहा माने इन्डियान आर्मिनि रेलि जागोन जोंहा डिसेम्बर मासाव जागोननि जोंहा डेटआ ओंखारना फैबाय लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आं नोंथांमोननो खोन्थागोन मा डेटआव जागोन आरो बबे डिस्ट्रिक्टनिया बबे जायगायाव जोंहा माने खारनाय एबा रेलिया जागोन बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोनसिम आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामो जे नोंथांमोना सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय नोंथांमोना सानफ्रामबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन थौदो बिदिबा जागायनोसै बेहाय बुंदों लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों जानांगौ नैबेहाय जन वाइज रेलि शिड्युल टेन्टेटिभ फर दा आरटिजि इयार 2021 बेनो जोंहा एडभार्टाइजमेन्टआ लोगोफोर बेहाय होनाय दङ लोगोफोर नोंथांमोना नुदों जानांगौ नै बिथिं बे जाबाय बेन्यु बे बेन्युआव माने जोंहा जायगा आरो माने बबे जायगायाव जोंहा रेलिया जागोन बे नामफोरा बेहाय गाहायाव दंजोबो ओमफ्राय नैबे जाबाय डेट्स जोंहा रेलि जानायनि डेटआ बेहाय दंजोबो जोंहा आसामनि नालाय आं गिबियावनो नैबे आसामनिखौ खोन्थागोनसै नोंथांमोननो जायफोर बिथांमोना जेरै बरपेटा दरं कामरुप मेट्र'पलिया नलबारि क'क्राझार चिरां बाक्सा धुबुरी गवालपारा बङाइगाव बेफोरबायदि डिस्ट्रिक्टनि जेनेबा उदालगुरि साउथ सालमारा बेफोरबायदि डिस्ट्रिक्टनि बिथांमोननि रेलिया जागोननो लोगोफोर नैबे बङाइगावआव जागोन होनदों बङाइगाव आसाम बङाइगावआव जोंहा माने रेलिया जागोननो बेनुआ जाबाय माने बङाइगाव बे बङाइगावआव जोंहा माने इन्डियान आर्मिनि रेलिया जागोन होनदों बिनिफ्राय जोंहा डेटआ जाहैबाय नैबे होनदों 4 डिसेम्बर नोंथांमोना जुम खालामनानै खोन्थानि बेखौ नोंथांमोना नैबेखौ नुदों जानांगौ नैबे 4 डिसेम्बरनिफ्राय 16 डिसेम्बरनि गेजेराव जागोन होनदों आरो रेलिखौ 2020 फैगोन मासाव जोंहा फैगौ डिसेम्बरनि 4 थारिखनिफ्राय 16 डिसेम्बरसिम जायखिजाया बे थारिखनि गेजेराव जोंहा रेलिखौ लानाय जागोन होनदों जायफोर नैबे डिस्ट्रिक्टनि आरो नैबे बरपेटा दरं कामरुप बेफोर माने जायफोर बिथांमोना बेफोर डिस्ट्रिक्टनिफ्राय बिलं खालामो जेरै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बा नोंथाङा जुदि बे इन्डियान आर्मिनि रेलियाव बाहागो लानो सानदोंबा बे बाक्सा चिरां उदालगुरि बे धुबुरी दरं डिस्ट्रिक्ट बेफोरनि डिस्ट्रिक्टनिया नैबे बङाइगावआव जागोन आरो जेनेबा रेलिनि जायगाया जाहैबाय बङाइगावआव जाहैगोननो ओमफ्राय डेटआ जाहैबाय नैबे 4 डिसेम्बरनिफ्राय 16 डिसेम्बरनि गेजेराव जायखिजाया रेलिखौ जागोन होननानै बुंदों आरो ओमफ्राय जायफोर बिथांमोना जेनेबा सनितपुर हजाय मरिगाव बेफोरबायदिनो हजाय बेफोर सनितपुर नगरनि बेफोरनि जायगानि मानसिफोरनि रेलिनि जायगाया जाहैबाय बेनुआ जाहैबाय तेजपुराव जागोन होनदों आरो बिथांमोननि रेलिया ओमफ्राय डेटआ जाहैबाय नैबे 10 थारिखआव जागोन ना 10 थारिख जानुवारिनि 10 थारिखनिफ्राय 14 जानुवारिनि गेजेराव जागोन होनदों आरो 2021 आव लोगोफोर नोंथांमोना नुदों जानांगौ बेखौ ओमफ्राय जायफोर बिथांमोना जरहाट माजुलि तिनसुकिया शिबसागर बेफोरबायदिनो धेमाजि नर्थ लखिमपुर डिब्रुगड़ गलाघाट बेफोरबायदि डिस्ट्रिक्टनिया जोंहा बेनु एबा माने रेलि जानायनि जायगानि नामा जाहैबाय तेजपुराव जागोन ना ओमफ्राय डेटआ होनाय दं बेहायनो 16 जानुवारिनिफ्राय 19 जानुवारि 2021 बेनि डेटनि गेजेराव जोंहा माने रेलिखौ लानाय जागोन एबा माने इन्डियान आर्मिनि रेलिया जागोन आरो बेखौ बेहाय बुंखादों नोंथांमोना नायनो हागोन आरो नोंथांमोना जुदि बे एडभार्टाइजमेन्टखौ नांगौबा नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लानो हागोन आं बेनि लिंकखौ भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना अननानै चेक खालामबानो जाबाय बिटिआरनि सिङाव एबा बिटिसिनि सिङाव थानायफ्राथ' मिथिखागोन बिथांमोननिया बहा जागोन ना बङाइगावआव जागोन लोगोफोर नोंथांमोना आं आरो खेनसे खोन्थाहरबावबाय बङाइगावआव जागोन ओमफ्राय डेटआ जाहैबाय 4 डिसेम्बरनिफ्राय 16 डिसेम्बरनि गेजेराव जायखिजाया रेलिखौ लानाय जादों होननानै बुंखादों लोगोफोर नोंथांमोना जुदि जेनेबा सोरबाफोर मेट्रिक पास जानानै दङबा एबा मेट्रिक पास जाबाय हायार सेकेन्डारि फरायगासिनो एबा हायार सेकेन्डारि पास जानानै दङ बिथांमोनाबो माने बे इन्डियान आर्मिनि रेलियाव बाहागो लानो हागोन ओमफ्राय बिदिनो एप्लाइ अनलाइन खालामनाया माला जागोन बेफोरथ' जेबो डेटआ ओंखारथ'वाखै जायखिजाया रेलिखौ जागोन होनदों आरो नैबे 4 डिसेम्बरनिफ्राय 16 डिसेम्बरनि गेजेराव नोंथांमोना जेनेबा एप्लाइ अनलाइन खालामनालासिनो जेनेबा डाइरेक्ट जा रेलिया जायोबा जेनेबा डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना लाना थांबानो जाबाय जेनेबा एप्लाइ अनलाइना जुदि जायाबा डाइरेक्ट अफलाइननिबा नोंथांमोना डकुमेन्ट्सफोरखौ गासिबो लांफाजोबबानो जाबाय अरिजिनेल ओमफ्राय अरिजिनेलखौबो जेरेक्स खालामनानै नोंथांमोना लांफाजोबबानो जाबाय जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय बिथांमोनाबो खारनो हागोन
आरो जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि फरायगासिनो दं एबा हायार सेकेन्डारि पास जानायबाबो बिथांमोनाबो माने बे रेलियाव बाहागो लानो हागोन। आं माने इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ नोंथांमोना खोन्थायासै, माने मा जेनेबा नोंथांनि फरायनाया बेसेबां पार्सेन्ट नांगौ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानाय जायासै। पार्सेन्टआ जेबो नाङा, खम जायफोर बिथांमोनानो माने थार्ड डिभिजन थांनाय बिथांमोनाबो खारनो हागोन, जेबो खोथा गैया बेहाय। थार्ड डिभिजन थांनाबाबो हागोन, नोंथांमोना जायखिजाया पास जाबानो जाबाय। मेट्रिक पास जानायाबो हागोन, मेट्रिक पास जाबानो जाबाय नोंथांमोना। आरो जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनाबो बाहागो लानो हागोन। दा नोंथांमोनाथ' डेटखौ मिथिबाय लोगोफोर। नोंथांमोननिया जेनेबा बिटिआरनि सिङाव थानाय एबा बिटिसिनि सिङाव थानाय जेनेबा बरपेटा, दारां, कामरुप बेफोरथ' जेनेबा बिटिसिनि सिङाव गोलैया, जेनेबा बरपेटायाथ' गोलैया। बेफोर माने गासिबो माने बिथांमोननियानो जाजोबगोन माबायावनो, बङाइगावआवनो जागोन आरो। नैबेखौ आं खनसे खोन्थाबावनि बबे डिस्ट्रिक्टनिया जा बङाइगाव जागोन ना। बङाइगाव जागोन डिस्ट्रिक्टनि केन्डिडेटफोरा नैबे बरपेटा, दरं, कामरुप मेट्रपलियाम, नलबारि, क'क्राझार, धुबुरी, चिरां, बाक्सा, गवालपारा, बङाइगाव, उदालगुरि, ओमफ्राय नैबेथिं दङ साउथ सालमारा दङ, नैबे साउथ सालमारा, बे मानसासार डिस्ट्रिक्ट। बेफोर डिस्ट्रिक्टनिया जोंहा बहा जागोन होनदों, बङाइगावआव जागोन लोगोफोर। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। ओमफ्राय सनितपुर डिस्ट्रिक्टनिया जोंहा मायाव जागोन ना, तेजपुराव जागोन लोगोफोर, नैबे तेजपुराव जागोन। ओमफ्राय डेटआ जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि जागोन ना 10 जानुवारिनिफ्राय 14 जानुवारि 2021 बेनि गेजेराव जागोन होनदों रेलिखौ। नोंथांमोना दा थाग थियारि जाना थाबानो जाबाय। नोंथांमोना सोरबाफोर बे इन्डियान आर्मिनि रेलियाव बाहागो लानो सानदोंबा रेडि जाबानो जाबाय नोंथांमोना। आरो नोंथांमोना डकुमेन्ट्सफोरखौ थिग थाकै लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आं नोंथांमोननो आपडेटखौ होगोन। जुदि एप्लाइ अनलाइना सोलियोबा नोंथांमोना आं खोन्थाहरगोन। आरो अफलाइननि जायोबाथ' आरो मोजांसै, नोंथांमोना डकुमेन्ट्सफोरखौ लाना थांबानो जाबाय, गासिबो इडुकेसनेल क्वालिफिकेसननि डिटेल्सफोरखौ। बेनोमोन लोगोफोर, नोंथांमोना आं बे भिडिअनि गेजेरजों मिथिहोहरबाय बबे थारिखआव जागोन। बे गासिबो ओंखारजोबखाबाय। दा जोंहा अनलाइन एप्लाइसो माला जागोन बेखौ डेटआ ओंखाराखै। अफलाइननिसो जानो हागौ, बे रेलि नालाय। रेलिया अफलाइनै नोंथांमोना डकुमेन्ट्सफोरखौ लांनानै हैनो नांगोन। बिनि उनावसो नोंथांमोना बे रेलियाव बाहागो लानो हागोन। बेनोमोन लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। आरो नोंथांमोना अननानै भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होलायबानो जाबाय। आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गोजोन्थों लोगोफोर।